बिराद गोखै जानो लुबैयो मानो होनना बुङोबा गोदान हिनजावसोमोन दा नै थाइजौखौ हाजेनबाय गोथाव जासिगोन दिनै नै लोगोफोर दिनै जों थाइजौ जानो नागिरदों दा जोङो थालिर बिलाइयाव दोनबाय थालिर बिलाइयाव गोथाव जायो नालाय ओंखायनो थालिर बिलाइयाव जानो नागिरदों नै थाइजौ खाजिया बे गोथां दै ओमफ्राय नैबे गोमोन नै जाग्राफ्रा जोंना सनिया ओमफ्राय मामि ओमफ्राय बाबा बे जाख्रुबनायनि दिनै ना थाइजौ लाबोदों आङो नैबे गोथां नैबे गोमोन जाग्लुंजोबनोसै दिनै जानायखौ सुरु खालामसै नै फार्स्टआव गोथांखौ जागोनसै नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायबानो जाबाय जों दा जानायखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो गोखैखा सिफ्लेनांगौसोमोन बे ओरै सिफ्लेग्रा बायदिया बांद्राय सिफ्लेजाबा गैया सिफ्लेलै सिफ्लेलै गोथावखा नारफ्लेलावबाय गोथाव गरम बोथोरथार ओंखायनो थाइजौ खाजि जानो लुगैदोंमोन जाबाय थाइबा थाइबानि स्पन्सा थुबाबो जायाब्रा दा नै बानलु सिफ्लेबाय नै दा सिफ्लेखांबाय मामिया नै बानलु बेगरा आं गोथांखौ जायालै लोगोफोर हाथाय फैदोंनो मामिना आंबो बिराद गोखै जानो लुबैयो मानो होनना बुङोबा गोदान हिनजावसोमोन दां लोगोफोर ओंखायनो बिराद गोखै जायो लेबुखौबो थाइसे थाइसे जायोमोन आं न'आव थाबा ada lu memangnya gimana Bukan mau Em đi chúng ta ăn sẽ được cái gì đâu ạ? Thì lẹ. Chúng ta là mới ra rồi đó. Chúng ta đúng không? Chúng ta là. Dễ làm đấy. Phải không gì cả. Cái đi xí cái. Bắp cái thóc rất là hơi bảy điểm nhá. Mình thăm mình này vậy bây giờ. 산지압 된 밤로 자가에 갈라서 하슬라 보아 밤로 자나 비죠. 엔자 자나 하이 밤로 호. đây bám nó chỉ này bám nó đi bay mami dán nó lên về bám luôn nghe khui khui bay đây bám luôn 이제 좀 bám 좀 바톤 मुझे नहीं खाना मिर्ची नहीं खाना मुझे मिर्च खाना पसंद नहीं मैं मिर्ची से दुश्मन हूँ मैं मिर्ची नहीं खाती कभी पामलो Kita nak boji boleh tadi. Kajian. Wah, boji. ha 그렇다 Kajian dan jat ialah jitu. Boji kena kerjakan hebat. dán hai đi con hai cái gì bay dán nhang rồi mình dán chơi boji kalau nggak semua kajian. satu Jangan orang. Enggak tahu. Tanya kamu dán chơi này
थोड़ी था दोस्तों। आम बहुत मीठा है, बहुत टेस्टी है। वाह, मुझे तो खा के बहुत अच्छा लग रहा है। बहुत मीठा है, यम्मी है। मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। मजा खाया आया सब खा पहले मतलब सब आएगा सबसे ज्यादा ये ऐसा पूरा मुझे नहीं खाना दोस्तों, अभी हो गया मेरा